Morning to everyone. Hi लोगोफोर नै दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै आं नोंथांमोननि सिगाङाव फैलायबाय बे जाबाय नोलाबारि प्लेग्राउन्डआव UBPO आरो आबब जथायै कनफारेन्स दिनै जोबथि सान नङा होमबा बे मर्निं सानावनो जोंहा आदाजों आंजों फैबाय ओमफ्राय फुङाव आङो दिनै फ्लेग हस्टिं दं आरोना बेखौबो खोन्थालांसै ओमफ्राय जोङो दायो फार्स्ट टाइम ब्रेकफास्ट खालामग्रोनोसै बेनि उनाव मा खोलामदों बेखौ खोन्थालांसै आदा नङा होमबा ओमफ्राय दिनैथ' लास्ट टाइम नालाय दिनै ओमफ्राय जोंनाव सोर सोर फैगोनथाय गेम्सबो फैगोन ओमफ्राय सानै सिंगार दङ बेखौबो आं खोन्थालांनो नाजागोन थ' दालाय बिदिबा लोगोसे थांफादोलाय आंजोंहाय नै जोङो दायो आदा जों साहा लोंग्रोनोसै आरो बिसोरो मा संग्राफोरखौ एसे खोन्थानोसै आङो मा संदों ओरैजाय खोन्थानोसै नै फैदो आदा खोन्थानोसै ओरैजाय रेडि जाबाय मा बानायदों एसे खोन्थानोसै आङो ब्रेकफास्ट ना मा बानायदों नोंसोरलाय फिथा आदसा साबेसेनि जानाय आइटेम बेफोरलाय 3000नि नुदोंना नै गोदान आइटेम माने बेना आं बिदि नुफेराखैमोनलै खिन्थु बिदि गेसाव सावोना माबा कुकाराव ना सावजायो ना मोजां जाथारो जानाय नायसै जोङो र' ओरैजाय मा खालामदों खोन्थानो आं ओरैजायसो खोन्थानोसै मा खालामदों गासिबो माने जाहांबाय नै लाहार फाहार सुग्राया सुदों ओरैजाय नै एसे मैगं हाग्राफोरखौ खोन्थानोसैलाय रायलायनायसो बारा जादोंना मैगं हानायासो जादोंब्रा मानसिफोरालाय माथो आलु गोजा नामा ओमफ्राय नोंसोर मा बेबा गामिनि सानोलबारिनि गोजा मानसिफ्रा ओमफ्राय मा संनायफ्रा गाव गावबागाव गामि स्टाइल लादों नामा ज'सो जोंना अनलायनाय बिराद दङ ओंखायनो जों मोनथाम जायगानिफ्राय जोङो लाजिदों बिसोरो मैगं हादों आलुना बिमाफ्रा मैगं हादों नै रायलायनोसो मोनथाराखै हाजोआवबो गासिखौबो नै सोरबा नुवाखै ओरैजाय मानसिफ्रा आयाव हाबाब एसे खोन्थाबावसै र' मा खालामदों सिङावबो दङ सिङाव मा आइटेम थाय बेखौबो खोन्थानोसै आङो नै सिङा जाहैबाय ओंखामनि लाहार फाहार ओंखामखौ मायाव सङो नामा माइरं गोजासो ना माइरं सुनो नागिरदों ना आदसा नै खिरखा दोनग्रोबाय फार्स्ट टाइम माइरंखौ सोब गासिबो माइरङा मा गोजा लकेल नामा लकेल गोजा ना नोंसोरा बबे गामिनि बिसोर नाहरदोब्रा मा खामानिल' मावबाय थाथारो मा दिनै नोंसिना ओंखाम संनाय नोंसिनि फाला नामा बाल्थिंफारा नोंसोर गासिबो बाल्थिंफारानि बाल्थिंफाराया गोजान जायो बिनिफ्राय खमसे खम 4 किल'मिटार जागोन दे फिथाफ्रा मोनजायाखै फिथाफ्रा मोनजानो जायाखै जानाय नायसै ओरैजाय खोन्थानोसै बिसोर मा खालामदों मा नों साहानि मेनेजार नामा मेनेजाराव गोलैदों ना गाइखेर साहासो बाव आदसा बेयाव मा बानायदों खोन्थानो र' बे मा बुस्थु फ्लाक्सो नायो बेयाव लुनानै रानसिगोन आरो दे जों दायो साहाखौ माखौ होनो फिथाखौ जानायसै सारा माबा जोंना फिथाखौनो जानो लुबैना हाथारला जाहैबाय ओंखायनो लाबोगोना जाफैबाय गोथाव जादों ना ओमफ्राय सिबिंफोरखौ मायदि होदों मोजाङा बुरजाथार ना ट्रेडिसनेल आरो आदसा सिबिङा माने लाइ मोनसेल' होमबाबो गोथाव जादों रोजादो औ गासिबो नै मानसिफ्रा माबाया मा होनो फिथा आरो साहा जानो रेडि गासिबो रेडि ना मोनजाना मोनजायाखै नोंसोर फिथा मोनजाथ'वाखै ना आरामना मा जायगानि जुनाय मा गामिलै जुनायनि दि आदसा फैना मायदि मोनफैदोंलै जों जायगाफोरखौलाय जायगाफ्रा माबायदि जोंना मोजां ना गुफुर दैमाल' आदसा एसे स्रां ना गासिबो बेस्थ' जाबाय कि आनिसा पिठागुरि आदसा कि कबाक खुन्दी आनिसा नेকি मेसिनाव नै दैलै हरनो आंबो फिथाखौ आंबो जानो लुगैना हाथारला हैद आं खन्दा लानोसैलै एखेबारे मा खालामनो गुरनोसो बानायदों खोमा बेखौनो जादों खिन्थु आं बिदि माबाजों कुकाराव संनायखौ नुफेराखैमोन खिन्थु दिनै नुबायबो आं जाबायबो नै जों एबार साहा लोंखांनानै नै जों एबार फ्लेग हस्टिंआव थांसै ना दा एकदम टाइमाबो जाबाय फ्लेग हस्टिं फैबाय आं नै दायो पेन्डेलाव हाबफैबाय एसे खोन्थानोसै नै पेन्डेला बेनो एसे गेटखौ एसे मोजां खोन्थानोसै र' गुंगा बाथि
नै बोसोरारि जथुम्मा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद खुंगा 3 बोसोरारि जथुम्मा गगामुख दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद खुंगा 17 बोसोरारि जथुम्मा गगामुख दखरा दुलाराय बर' आयजो अनसाय आफाद कालार 16 आरो 17 दिनै लास्ट आरो डिसेम्बर 2023 टाउननि मिंमां नोलोबारि गेलेग्रा फोथार गगामुख धेमाजि बे दिनै लास्ट जोबथा ओरैजाय नै पेन्डेलखौ फ्लेग हस्टिंनिखौ दासो रेडि बानायबाय दङ टाइमाबो जाबाय आरो दा एसे खोन्थाबावनोसै नै फ्लेग हस्टिंनि रेडि बानायबाय दं दासो बानायहांदों आरो खोन्थालांबाय बानायगासिनोसो जाथ'वाखैनो खोन्थाबाय एसे ओमफ्राय ओरैजाय नोलोबारिखौबो खोन्थानोसै मा हटेल बाबु बेखौ मा मोनोब्रा हटेलावलाय हा खोनाया नारजि अमा खोन्थानोसै र' आं इयाव मा ओंख्रि मोनोनो नारजिजों अनला मोनोनो एसे खोन्थानोसै सोरबाफोर फैबानो इयाव जाफैनो हागोन जोंनि नोलोबारियाव नै संनायफोरखौ एसे खोन्थानोसै मा ओंख्रि संदों नारजि थास' बिथ'रि अमा बेदर ओमफ्राय दालि दैलि मोनोना सामफ्रामबो मोनो ना माने माया ओंख्रिया एकदम कमनथार मोननाया सामफ्रामबो नारजि आरो अमा बेदर थास' बिथ'रि माने बेखौ दैलिखा आरो ना ओमफ्राय इयाव मा होमबा दैलि मोनोना सोरबाफोर फैयोबा नैबेयाव फैनो हागोन जोंनि नोलोबारियाव ओमफ्राय हटेल मालिकना मा नाम हटेल मालिकना मा चन्द्र आदानि हटेलाव मा ओंख्रि मोनो होनोमोनलाय खोन्थाहरदोलाय एसे नारजि औ अमा बेदर थास' बिथुरि औ ओमफ्राय अमा बिबु एवनाय ओमफ्राय बेनिफ्राय आरो परथा गुगुनि माने मा जानो गासिबो नों अर्डार होबानो मोनजागोन आरो नङा होमबा ना नाबो ना खोन्थाबाय आङो ओमफ्राय सेराव मालिकजों एसे रायलायनां बोरै मालिकआ जोंना हटेल मालिकआ नै दे आदा गोजोननाय थाबाय दिनै नोंनिसिम ओमफ्राय हटेलाव मा नाम होनदोंमोनलाय जावलिया हटेल ना आदा मा मोनो दे एसे खोन्थादो नै आं मालिकजों रायलायनोसै एबार बर'नि आइटेम नारजिजों अमा बिबु थाबाय औ थास' बिथ'रि थाबाय औ फारसेथिं अनला थाबाय औ दालि थाबाय माने रोज टाइम मिलता है क्या हर टाइम सुबह से मतलब रात के लेके अपना 7 PM तक ना कोई मतलब आने से हम लोग का नलबारी में आ सकता है ना सोरबाफोर फैयोबा फैदो दैलि मोनगोन नैबे आदानि जावलिया हटेलाव नङा होमबा फिरफिला बेरायनाय हाबाफारि बेखौसो खोन्थानोसै आङो फिरफिला बेरायनाय हाबाफारि जागायजेनबाय गासैखौबो फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिग्रोबाय धेमाजि जिल्लाखौ जोंहा जाबाय UL एकाडेमिनि गासैखौबो दखरा आयजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै मावथि बिथांमोन लोगोसे जोंनि बेवहाय दिनैनि बे फुंबिलि नोंथांमोन जोङो दिनैनि बे फिरफिला बेरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय बेनिखायनो गिबियाव बे समाव गुरै खावलायबाय आफादनि फिरफिलाखौ मानिनो थाखाय बयखौबो खावलायबाय बोसोरारि जथुम्मा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मानजाथाव लोगो आफादगिरि मानगोनां बिथांमोन गाहाय नेहाथारिजों लोगोसे मानजाथाव नेहाथारि मानगोनां बिथांमोन आरो जोंनि जिल्लानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानजाथाव दैदेनगिरि बिथांमोन गगामुख दखरा आयजो अनसाय आफादनि मानिजाथाव आफादगिरि मानिजाथाव नेहाथारि आरो बेजों लोगोसे बिथांमोननि मानिजाथाव दैदेनगिरि मानगोनां बिथांमोन
आरो बे हाबाफारियावनो जों बाहागो लाफानाय धेमाजि जिल्ला बरगुदि फोरोंगिरि आफादनि मानजाथाव नेहाथारि मानगोनां बिथां आरो मोनस्नि दख'रानि मानजाथाव आफादगिरि नेहाथारि आरो मानिजाथाव दैदेनगिरि मानगोनां बिथांमोन आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव मानगोनां बिथांमोन गोदनायना दै सोलायनायखाय जोंखौ हेफाजाब होनाय बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोन फरायसा फरायसुलि बिथांमोन बे समाव एसे आं जायगा खोन्थानोसै बिर होनाय हाबाफारि जोंहा दाहाय बेयावनो फैसिगोन जानोसै आरो समखौ बारहोनो बे नागिराखै ड्रेसिं बानायबाय दङ जायगाखौ एसे खोन्थानोसै आङो ड्रेसिं बानायबाय जाबायानोसै आरो नै अपेन सेसन जा दायो फ्लेग हस्टिंआ जोबखांनायनि उनाव अपेन सेसना जासिगोन नै मा दङ बेखौ खोन्थाबाय आङो मेंबाय नामा सोरबा सोरबा माथो दल' जिरायसो गारबाय सिरि दल'ल'थार फुंनि मावबाय ना नोंसो गारबाय होमबा हाब माथो फंबाय बिराद मावसो गारदोंब्रा मावो जादों ना आदसा मोजां नुदों नै बिनानावना मोसानो नागिरलायबाय नोंसोर मोसानो नागिरदों ना मा मोसागोन नोंसोरलाय मोसाग्लांनाय जा रेडि जाबाय मानसिफोरा मोसानो बुंनाया जोब्बानो बिसोरो मोसासिगोन आरो ओइ मोसागिरिफ्रा गासैबो रेडि जाबाय ना अके बेस्ट अफ लाक आं ओरै खोन्थालांसै लाइन जाजोब्बाय मोजां नुसोगारदोंलै आयौ हाबाब गोजा गासै साबेसे नोंसोरलाय सानाखै 68 बाब्बारे बुरजायानो माथो होनबालाय ना दे होमबा जों नायनोसैलाय एबार खोन्थालांसै बिसोरखौ ना मायदि मोसायो मोजां मोसा दै रेडि जाबाय मोसाग्राफ्रा मोसाग्राफ्रा हनै खुलुम थांबाय खुलुमदों बाय बे फिनिशिंआव फैबाय नै दायो कालि